आंथ' बुंखाबायना लामाया माने गोजौ गाहाय जायनि उनावनो नोंथांमोननो दिन्थिसिगोन आङो एलिफेन्ट फल्सखौ। बेयो जाहैबाय थार्ड फल माने एलिफेन्ट फलनि थार्ड फल। स' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर आङो हटेलनिफ्राय ओंखारनोसै आरो ओंखारनानै आङो दिनैनि प्लाना जाहैबाय आङो एलिफेन्ट फलाव थांगोन। बिदिब्ला आङो रुमनिफ्राय ओंखारसै नायलांनो भिडिअखौ ओमफ्राय मटर ब्लगावहाय लोगो मोनसिगोन। माबायदि मोनदों लोगोफोर नोंथांमोना लामाफोरखौ नायनानै माने गोजौ गाहाय आरोना लामा माने एलिफेन्ट फल्सआव थांगोन। स' लोगोफोर लामाया बेबायदि मोनबाय आरोना। ओमफ्राय बेयावहाय मोनसे खोथा गाइसमोन माने नोगोद टुरिस्टफोर फैयो आरोना बेयावहाय नोगोद टुरिस्टफोर फैनायनि जाहोनाव माने बेयावहाय हटेलफोरखौबो खम रेट मोना आरोना गाइसमोन। बिराद दाम हटेलफोराबो आरो जानाय लोंनायफोराबो माने एक्सपेन्सिभ आरो ओमफ्रायो माने लामाया मोजांजोब आरोना बिदि फाथ्लाबाबो माने मोनसेबो अफरड गैया आरो आंथ' बुंखाबायना लामाया माने गोजौ गाहाय जायो माने एसे खेल लानानै गारिखौ सालायनांगौ बेयाव फैयोब्ला माने एक्सिडेन्ट जानायनि चान्स थायो आरोना बेबायदि लामायावहाय माने आरो गावसिनियाथ' मेघालया नाम्बार गारियाथ' माने गोसोबायदि सालायो आरोना माने गावसोर एक्सपिरियेन्स गोनां नालाय गाइसमोन। जोंहाथ' जेनेबा आसामनि जाबाय नालाय जेनेबा जोङो लामाखौ एनिफ्राय जेदसिम मिथिजोबा जाहैबाय बेनिखायनो एसे थाल लानानै सालायनांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर। जोङो दा थांगासिनो एलिफेन्ट फल्सआव नोंथांमोना नायनो हागोन आरो दसेनि उनावनो नोंथांमोननो दिन्थिसिगोन आङो एलिफेन्ट फल्सखौ माबायदि। दायो टाइमा जाबाय 12:15 थेवबो माने बेवहाय बिराद गुसु आरोना लोगोफोर आं बिराद माने गुसु फिल खालामगासिनो माने लोगोफोर आङो नोंथांमोननो शिलं पिक देखायनो थांदोंमोन ओमफ्राय शिलं पिकखौथ' आं नोंथांमोननो देखायनो हायाखिसै मानो होनना बुङोबा फट'ग्राफि नट एलाउड आरो लोगोसे जोंनि बाइकबाबो कारबाबो माने सोनो मोना माने न' एन्ट्रि माने गावसिनि टेक्सि लांनानै हाबहैनांगौ बेनिखायनो आङो थाङाखिसै लोगोफोर। लोगोफोर आङो दा एलिफेन्ट फल्सआव सफैबाय आरो आङो दा नै गारिखौ दोननानै आङो एलिफेन्ट फल्सआव फैगासिनो आरोना लोगोफोर। स' बेयावहाय माने दा एसे अखा हागासिनो। स' लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेयो जाहैबाय एलिफेन्ट फल्स मेघालयानि बिराद फेमास आरोना बे लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेयो जाहैबाय थार्ड फल। बेयाव गोबां टुरिस्टफोर दं नोंथांमोना नायनो हागोन। थांगोन सेकेन्ड फल्सआव फार्स्ट फल्स सेकेन्ड फल्स आरो थार्ड फल्स दङ नोंथांमोना नैबेवहाय लिरनायावहाय नायनो हागोन नै माने आङो दा नोंथांमोननो देखायबाय फार्स्ट फल्सखौ आरो सेकेन्ड फल्स दङ आरो थार्ड फल्स दङ। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि उनावहाय नुनो हागोन सेकेन्ड फल्स बियो। स' लोगोफोर नोंथांमोना नुनो हाबाय बेयो जाहैबाय थार्ड फल माने एलिफेन्ट फलनि थार्ड फल बियो माने सबसे गाहायाव दङ बियो नोंथांमोना नायनो हागोन। थ' गाइस बेनो जाहैबाय एलिफेन्ट फल्स आरो एलिफेन्ट फल्सनि बियो सबसे लास्ट आरो सबसे देरसिन फल बियो नोंथांमोना नायनो हागोन। आंनि जिन्दगियाव माने बेबायदि वाटारफल नुफेराखैमोन बे आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स आरो नोंथांमोनाबो फैनानै नायनो हागोन बेयाव लोगोफोरनो जोबोद टुरिस्टफोर फैदों बेयाव नोंथांमोना नायनो हागोन।